बेरे फुंजानि ना साहायनो ओंखारदों जावखा हादों ना मोनायाव नांना सानानै दोनहैनायसै दे सोनाबखौ नायनाय लोगोफोर माबादि दै देरनानै दं आसरितसो ओमफ्राय आंहा सानजौबावदोंसो सिखारनाया मालाय फुङाव साग्राफ्रा सालांजोब्बाय नायाबा ओंखारना ओंखाराखैथाय साहैनोसै आं जोंहा नैबे दैया जावरिगासिनो जावरियो ना मा होनदों बोहैगासिनो ना बारा जाख'नांला एसे सिगाङाव साफै बैथिं साहैनाङा बाहाय सेन सानो नागिरदों जोंहा नै हाग्राया थादों हाग्राया नुयो ओरै बैसोना आं माबा लायनो जासिगोन नै बायजोब्बायसो सेनानो जाला नै आं मुसारि माबानो बै मुसारियालाय लायनोसै र' मुसारि लायनां हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ'आव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैया नै नोंथांमोनखौ सेन खावथं जमबाय थानायनिफ्राय बरायहरलायबाय ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदोलाय दिनैबो मादैनि भिडिअ'खौ मादैया भिडिअ'खौ फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय थ' बिदिब्ला भिडिअ'आव आवगायलांसै नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे थफादो ना जमफैलायबाय सनाफोर आयौ नै बाहाय दंफैयो बुरजानो सायनाया रोङालै आयौ थांजोब्बाय साना थोद साला नै थांजोब्बाय बे गथ'नि आखला रोंथाराखै नायथारा आयै थांजोब्बाय नै सिंजों एब्रे थांजोब्बाय नै अबे लामा थाना अबे सिंजों हाबलांजोबखो बिसोरबोलाय नै हा बिसोरबो लामाखौ नागिरबा मोनथारला नामा सेन सानाया जायाखै नामाब्रा आयौ नै अबेजोंबासो हाबजोब्बाय आयै दोन नोंनि सिलाय गुलिया आयै थांजोब्बाय नै माजोंबासो सेनाव हाबफैदोंना हाबफैयाखै दे ओरै हमनो आयै सेनाव हाबदोंना हाबाखैथाय थांजोब्बायसो सेनखौ साफिननांसिगोनसो आरो जाबावनांगौलै साइना गलैला जोब्बायसो जाला हानाय जायाखै मा आखाइखौ उल्था फाल्था लाखो नै सेना नायबाय सेन गोजौ थिखोब मबाइला नै आयै फिथिख्रि गांलाब आयै सेनाव नै लोगोफोरनि एसे नांबा हरनाय मादैया सेनखौ सानानै खावथं जिरायनानै जमगासिनो आइदै सिखारनोसै खाथियाव थाबाय थाबा ना फैया नै जोंना नाया बेबायदि ओरैबो फुख्रि गेजेरजों बारस'ग्रा लामा बे गेजेराव नांथारो बेखौनो सादों मादैया दिनैहाय दाख्लै सोरबा भिडिअ नायग्राफ्रा मिथिगोन नाखौ ओरैहाय सादोंमोन ओमफ्राय दिनैहाय नै बे गेजेरजों साथारबाय दैया गिदिर देरबायना बेखायनो लोगोफोरहाय नै आंहा नाखौ फार्स्ट टाइम सानायखौ बोखांनानै लाबोबाय दब्लायावसो लानानै फैदों आं ओमफ्राय गैया एसेल' मोनदों थेवब्लाबो बोथिसे आरो एसेल'बाबो मादैया बेखौनो होदलागासे मोनदों सानानै दोनबावदों आरोबाव मादैया फासि नायनानै फैलायबाय नै जा मोजां नांखादों सयथिबो नै फिथिख्रि सिन्दुर फुनै फैजोबनाय नै ना फिथिख्रिया जा मोजां लोगोफोरहाय आंहा जि हाखु दाखु जाबाय ना नागिरनानै माबार संनानै खावनानै दखानाव थांनांगौ बिदिखि जायोहाय दिनै बोरायाबो गैया बोराया फुङावनो डिउटियाव थांदों मा जाबावनोसै नै ना फिथिख्रिया जि गांलाब सनाफोर दा लुगैदे मादैनिखौ सनाफोर आंहा दिनै दै देरनानै ना मोनलायबाय फासियावबो नांबाय सेनाव नाङाखैहाय बे एसेल'
जेरावबो एसे एसे मोनबाय आरो मालाय सिन्दुर फोनांलायनानै सिन्दुर दाबादियाव मानो सिन्दुर नाङोथाय दुर्गा फुजायाव बिदि सिन्दुर जायो गेजेर गेजेर सनाफोर मादैया दालिजों नाजों जब्ब' सोर सोर दालिजों नाजों जानो गोथाव मोनो दै एसे होनोसै सनाफोर मादैया बिराद गोथाव मोनो ना फिथिख्रि गांलाबजों दालिजों हेल' सनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय जानोसैलाय मादैना ओंख्रिया दिनैहाय दालिजों नाजों ओमफ्राय ना बाथोन आरो नाखौ फ्राय एवबावबाय नैबे ओंख्रियाव होनाय आग्लायनाय बेखौ दोननो बानानै जानोसै आं बानलुखौ थाइनै लाबाय आं बानलु ना बाथोन देनायखाय सनाफोर दिनै नायैनो जानानै नायैनो खिगोन मादैया ना हमनानै लाबाय नालाय ओमफ्राय ओरैबादि हाखु दाखु जाबायना सनाफोर मादैया हास्लाबला गुदुंबो दसनाफोर नायलांबाय थादो सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दखानाव थांनांगौ जि हाखु दाखु भिडिअआबो लेट जासिगोन भिडिअआ दिनैनि भिडिअआ दिनैनो बासिया भिडिअ नङा जानोसै सनाफोर गाला गैला नायसाबलांदो सनाफोर मादैनि जानायखौ दालिसो दिनै बेदर गैया दालिजों नाजों गोथाव मोनथारो आं ना फिथिख्रिजों दालिजों आलु भाजा आं जानो बायोलै मा लाबो एसे आलु भाजाखौबो आं जानो बायो एसेल' लाबो दिनै फिसाजोआ आलु भाजा एवदों दालि रुनानै दोनदों ओमफ्राय आंहा नाखौ होसनफैबाय ओमफ्राय बिफा गैया बिफा थाबा थाब जागौमोन खामानिया जा क'क्राझाराव मा फैयोलायनो मालाय आमाय फैयोनो आमाय फैनायनि थाखाय फुङाव खारदावलांनांबाय बरिया गोथाव फिसाजो संनायखौ मोनजाहांबायहाय एसे दैयाबो गोथावथारलै दालि ना मोनजायैया गोबावसैमोन ना फिथिख्रिखौनो मोनजाथाराखै मोनजा गोबावमोन हमनाय माने नाफोरानो फिथिख्रि गैया ना सनाफोरनोसो नुदोंना ओमफ्राय दिनै दै देरनायनि दुर्गा फुजानि ओंखारदों आंहाबो लेबुखौ बावदों सेबनो नै लेबु सेबनो बावदों लेबुखौ खेरखायाव दोनदों आं हानानै बरिया ना हमबाथाय बिराद लेट जायो बोराय गैयाबाथाय बोराय थाबा बोराया ना सायनाय मानाय हेल्प खालामो ना बोराय गैयाबाथाय जाया बेबो फिसाजो दालि रुनानै दोननायखायसो थाब जाबावबाय आं ना बाथोनल' देबाय दालियाव ना होसनबाय
फासिखौबो सानानै दोनबाय सानसे थाला सेनखौबो सानानै दोनबाय नाङोना नाङा मिथिला लेट सादों नाखौनो दंना गैया नोंनानो उनाव साबाय नांबाय उनावसो नायनो रोंदों है ना गैला बे होननानै थादोंमोन Yes, kalabra. बिराद लेट जाबाय दिनै भिडिअआबो लेट जासिगोन दखानाव थांनायाबो लेट जासिगोन थ' सनाफोर सोर सोर जोबजासिम नायदों बिसोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर सनाफोर लोगोफोर बिदिब्ला आंनि जानायनि भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय